Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबजोब्बाय खबर होनाय बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय जों दिनैहाय सिलेक्टआव थांनो नागिरदों आरोखि जोंनि फारि बिमा आरोना आबैहाय जोंनि लोमजाना दं आरो सिखारनो हाला ओंखायनो नायस्राखानोसै फिसाजोआनो हाय होनलाय जों दा फागआव मोनजायो लोगोफोर गारियानो एवसो गाखोदों अट'आवसो हागोन नायबा नोंथां होननानै लांनो हागोन न' बायदिसो आयं फैफिनगोन नामा माल थिखोगासिनो माल बे बाजार गेजेर नङा लोगोफोर लामासो बाजार गेजेर थांनाय जायसै लोगोफोर गारि दामनो नोंथांमोन ओरैनो दामाखौसो देखायनाय जाबाय आरो बांसिन खस्थ' जाबावोसो नै जों सफैबाय आरो ना आबैखौ नायनो होननानै ओमफ्राय आं मिस्थि लाबोदोंमोन मिस्थिखौ जाबाय आरो आबैया थरसे ओमफ्राय माखासेखौ दोनबाय आरो ओमफ्राय आं ओंखाम ओंख्रि संनानै लाबोस्लाबनो हायासै ओमफ्राय आं गाबोन अखानायै लाबोफिनसै आरो नों गारनो हादों हारसिङै सिखारनो हाला बियो हारसिङै खुनुरुखुम नारनानैसो जिरायो दिनै एसे राखांदों सोरबा गोराथार ओमफ्राय मालाबा मालाबाथ' बारा जाथारो बायदिसिना सिमांफोर नुयो नामा नोंलाय आबै सिमांफोर नुलाबायो मेङो मेङो नों मेङो मेङा बुरैनो रोङा होननाया दसेनो ग्रे बिसिनायावसो दाइरेक्ट थाबाय जादों मेङोदां जाबाबो मेङा होननाया मेङो बे लोगोफोर दै लोंनाया जाजोबदो गरम जायोदां नङाबा गरम जायो ओमफ्राय एखमबा गोजाङो मैया बिदिनो खोथायानो ल' लाला जानानै सिबसिन हर होनबाबो बुजियाखै आं ए दसे दसेनो जायो खोमा होनबालाय दाथ' राफोदथार हनै रायज्लायनायानो सोलोंग्रोबा राफोद जागौमोनदां ना खामानि दंबायो खामानि दंबायो बहा खिनायदों बेखौबो थाल लोंजोबो हनै बे हप्ता गोजासोमोन आंसो बुंनानै जिरायखांबाय नायनानै आदामनाव फैनानै फिसाजो साइकेल फिसा ओरैनो सोलोंदों आरोना बिमादैजों रोङा साइकेलखौनो रोङा गानोनो हाया होनदां गायाखै गुरु गैयाना मानसिया गाथार गुलुथार मोनहागोनदां जिरायनोसो गिदिंगोन Ani mau sangat udah kayak aku di sini. Oh dan siapa? Tukur belai.
Boleh lah, dekat. Pilih ni lagi. Rina lagi. थाइजौखौ हानगासिनो आरो आं लोगोफोर थाइजौखौ नुवाखैबा नायनानै लादों बिफाङा माने बांद्राय गोजौ जाया आरोना बे जायराब बायदिनो जायो एसे गाय सोराब गोजौ जाया आरो जानो मोनबाथाय गोदै जायो लोगोफोर नायनो हागोन दे नायदो फिथाइया आंनो हानगासिनो आरो आं बोलो होयो सिया जानो गोजौआवसो नायनानै दोनगौमोन ना बेखौनो हानदों आरो ना बेयो माबा फिफांमोनहाय दाउसा मोख्रेब बिबार बियो नायलाय बेखौ सनाबा खम साइज नुगौमोनलै दाउसा मोख्रेब बिबार सना गाननो नों देनां लाफादों खोनाबाय बेखौ बायना एकदम मासेसिन दख'ना गाननो गोनां जायाखै बिनानाव एकदम बुरि टाइपनि दख'ना गानखादों खोनादों बेखौ बायना ला ओमफ्राय आं लांगोनखौ नों लाखिदो दे आंनि गोजामखौ लाबोनोसै उनाव लाबोनोसै आरो गिदिर ना दंफां जाखांना जोंहा थांसै नामा